दा साननैसो एमजिआ मा जामारदोलै फाग्लासो जामारबाय नामा बियो माने न'खरनि फिसा फिसा दावरावखौ लानानै बा फेसबुकाव पस्ट खालामनाय मा खालामनाय बेजों दावराव जादों बेजों दावराव जादों मा जामारदो आसलते एमजि एनिथिं एमजिआ मा जामारदो फाग्लासो जाबाय नामालै बियो फिसा फिसा न'खरनि हासबेन्ड वाइफ दावराव जानायखौबो माने ससियेल मिडिया बा फेसबुकाव माने पस्ट होनाय बेखौ मोजां नुवा आरो इमान साननो गोरों एमए बिए पास जानाय मानसि आरो इमान साननो गोरों बेफोरबायदि माने शेयार खालामिया मोजां जागोन बायदि सानो आरो जोङो माने इमान साननो गोरों आरो इमान बयजोंबो अनसायजायो आरो इमान बर'फोरनि गेजेराव माने टप इउटुबारफोर आरो इमान मोजां मोजां बुजायो आरो बयजोंबो अनसायजायो रायजोफोरजों थ' बेफोरबायदि हासबेन्ड वाइफ बा हौवा हिन्जाव फिसा फिसा दाय मोनलायलायनानै बेखौ माने फेसबुक बा मा होनगोन ससियेल मिडियायाव पस्ट होनानै फोरमायथिना लानाया मोजां जायाखै आरो बिराद जाम्बानिसो फाव जादों आरो बियो दाख्लै साननैसोबो जाखांबाय आरो हासबेन्ड वाइफ मा जानायमोनथाय मिथिया आरो माने मिसआन्डारस्टेन्डिं जादों खोमा आरो माने दाख्लैबो माने बिराद बेबा बे हासबेन्डआ बेलेग आरो वाइफआ बेलेग बुंनाय मानाय बेफोरबायदि जादोंमोन आरो दाख्लैबो माने थ' बेबायदि माने फिसा फिसा माने दाय मोनलायनानै हमनानै बा दाय मोनलायनायखौ लानानै माने ससियेल मिडिया बा फेसबुकफोराव पस्ट होनाया मोजां जायाखैलै आदा बे जाम्बानिसो फाव जागोन आरो नोंसोर माने सल्भ खालामलायनो हायो सिक्रेटलि लाखिलायनो हायो बुजायलायनो हायो नोंसोर आरो इमान मेलेम गोनां माइन्ड गोनां बा मा बुंगोन आरो सोरबा सोरबा मानसिफोराथ' बुंदो आरो एनिथिं एमजिखौ माने भिउसनि थाखाय बा भिउसफोरनि थाखायसो खालामदों होननानै बुंदो आरो माने थायो थानाय हासबेन्ड वाइफ बहुद प्रब्लेम थायो माने बेफोरखौ माने ससियेल मिडियायाव बा फेसबुकाव पस्ट खालामनानै हेगारिया मोजां जागोन आरो थ' मालायखौबा बिराद मोजां मोजां बुजायोथ' दा माने गावनि न'खरावबो जादों आरो दाख्लै बे फैसालिखौबोथ' भाइरेल खालामनाया बेनोमोन ना एनिथिं एमजियानोमोन थ' न'खरावबो जायो आरो मालायखौ इमान नासयनायाबो मोजां नङा आरो थ' गावनि न'खरावबो जायो आरो थ' बिदिनानै माने मालायखौ भाइरेल खालामना होनाया बे मोजां नङा आरो थ' गावनि न'खरावबो जायो खैफोद सानसे नङा सानसे थ' बेखौ लानानै इमान माबा नाङा आरो थ' मा होनगोन जों दा हासबेन्डखौबो दाय होनो हाया बा वाइफखौबो दाय होनो हाया माने सानैनिबो गोरोन्थि जानो हागौ आरो साथामनिबो गोरोन्थि जानो हागौ आरो दा एनिथिं एमजिनि हिन्जावा माने गुबुन हौवाजों रायलायो होननाय बायदि फेसबुकनि पस्टनि बायदिबा बिदि आरो थ' माने मा जादों मा जायाखै जों इमान बुंनोबो थांला आरो माने मा बुंनो आरो बिदिनो जाखायो हासबेन्ड वाइफआवलाय आरो थ' अब्लाबो माने हासबेन्डफोरा वाइफफोरखौ बिराद मोजां अननांगौ आरो माने नांगौखिनिफोरखौ होजोबनांगौ आरो बिराद अननांगौ आरो माने गांनाय उखैनायफोरखौबो बुजिजोबनांगौ आरो माने वाइफनि गांनाय उखैनायफोरखौबो बुजिजोबनांगौ थ' गांनाय उखैनाय समाव गांनाय उखैनायखौ माने होनांगौ आरो माने सुफुंजोबनांगौ आरो अब्लासो माने वाइफआबो बर'फोरनि टप इउटुबारफोरनि गोजानाव थाखानांगौ आरो बिसोर बिराद स्मार्टखा बिराद डेन्जारखा आरो मा समाव मा खालामना होगोन मा समाव मा खालामा बिसोरसो मिथिगौ आरो माने बिसोर टप ना मोनसे फिसा भिडिअखौ शेयार खालामबानो पुरा अल बड'लेण्ड बा अल बर'फोरानो मिथिजोबगोन आरो थ' माने बिसोरनि गोजानाव थानांगौ आरो जानगाराव टप इउटुबारफोरनि जानगाराव थानांगौ आरो थ' मा बुंनो आंथ' मा बुंदों आरो एनिथिं एमजिखौ माने फाग्ला बायदिसो साननानै लानांसिगोन आरो थ' माने बियो गुबुननि भिडिअखौबो भाइरेल खालामनो हायोबा बियो बोरैबा जायोबा बियो गावनि वाइफनि भिडिअखौबो भाइरेल खालामनो हागौ आरो अडिअ रेकर्डिंफोरखौ भाइरेल खालामनो हागौ दानि जुगावलाय मा वाइफबाबो माने मा बुंनो आरो डेन्जारसोना एनिथिं एमजिआबो जाला माला मोनना लानाङा गोसो जायोबा नोंथांनि सोरनि अडिअ कलिं रेकर्डिं खालामनाय दङ सब भाइरेल खालामना होनो हागौ बुहुमखौनो दुनियाखौनो बेलथाय होनो हागौ आरो थ' एसे गिनांगौ बिसोर इउटुबारफोरनि माने जानगाराव थानांगौ टप इउटुबारफोरनि जानगाराव थानांगौ बर'फोरनि टप इउटुबारफोरनि जानगाराव थाखा आरो नोंसोर मालाबाबो खाथियाव थानाङा बिसोर सोलाय सोल' खालामजोबनो हायो थ' गिनांगौलै गिनांगौ आदा जन गारजिया खम मिनिगोन आयाव खम रंजागोन एनिथिं एमजे आरो मा होनगोन एनिथिं एमजिनि वाइफजों जे दा माने सोलिबाय थादोंना भिडिअ माने पस्ट होनाय फेसबुकाव भाइरेल आरो इउटुबाव नायबाथाय एनिथिं एमजे आरो वाइफनि माने 2 घन्टा माने सोरबा हौवाजों रायलायनायनि बिराद हारला जादोंना थ' बेखौ आदा जन गारजिया नुबा खम मिनिगोन खम रंजागोन खम मोसागोन बियो आयाव दाख्लैबो माने आदा जन गारजिखौ बिराद जावबायना मानसिफ्रा थ' दाथ' माने उल्टासो बिराद रंजागोन आरो आदा जन गारजिया माने एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जिनारि ना मा होनो बिसोर सानैजों माने दासान्दि माने बिराद मिसआन्डारस्टेन्डिं माने सोलिबाय थादोंना थ' बेखौ नुनानै आदा जन गारजिया खम रंजागोन आयाव खम मोसाबायदिसो दांलै न' सिङाव थानानै आयाव
थोद बारा एसेबां मोसानाया मोजां नङालै आदा जनकारजि मालाया माने मा होनो मायाबाफोर प्रब्लेम जायोबा मिनिनानै रंजानानै इमाननो मोसानाया मोजां नङा आदा जनकारजि आयाव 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 खम मोसादो बियो आदा जनकारजिया दाख्लै बे जे इमान जावबायना आदा जनकारजिखौ गाज्रि होननानै थ' खम मोसागोन आयाव आब' फैसालियाबो खम मोसागोन इनथिं एमजे आरो प्रिति नार्जारिनि माने दासान्दि सोलिबाय थादोंना मिस आन्डारस्टेन्डिं माने बेखौ माने आब' फैसालिया बुंनानै खम मिनिगोन माने न' सिङाव थाखामानानैबाबो भाइरेल जादोंबाबो न' सिङाव थाखामानानैबाबो खम माने रंजागोन मोसागोन आयाव दासो मोनदो हामदो जागोनदां आरो न' आब' फैसालिया खम रंजागोन आयाव आंखौ भाइरेल खालामग्रा साला एनिथिं एमजे मोनदो दासो होननानै बिराद रंजागोन आरो न' आब' फैसालिया आयाव मोसाबाय दिसदांलै दा माने आयाव आब' फैसालि बारा मोसानाङालै मालाय प्रब्लेम जाबाबो माने इमान रंजानाङा नोंथ' रंजाखादो न' सिङाव थानानै बिराद मोसाखामादो जानांगौ बियो मोसाखामादो मेथाइ आवरायदो खन्थाइ आवरायदो जानांगौ बाबा दाखालि साननैसो माने आब' फैसालिखौ ओरैबायदि गाज्रि होनबायना दाथ' माने एनिथिं एमजे प्रिति नार्जारिया माने प्रब्लेम जादोंना सोरबा हौवाजों 2 घन्टा 3 घन्टा गाहाम रायलायनो माने आब' फैसालिया खम रंजादो हायाव खुसिखौथ' लाख'नो हायाखैदां आब' फैसालिया आयाव ओरैबायदि मिनिदो रंजादो दांलै आयाव है बारा रंजानायाबो मोजां नङालै आयाव